Itu मैखुन tu. Nei. Lagabo aji ami. Boro manus. Selabai kori kabu ase. ओ भाई मारो मुझे मारो मारो ठीक से जाबाई करिब আছে আজি তোমালোকে চাই থাকিবি লুগুবাই কৰিবি হা so guys vlog to চাই যাবি hey guys good morning to all if you near my another vlog so guys नै दा जोङो मैखुन खनदों आरोना मैखुन खादों आरोखि लावथु मैखुना नोगोद फिलाव फुरहाबलायना दं आरोना नैबे फिलाव पुरा टटेल गुफुरखा आरोना जों दा बेखौ खाना लांनो फैदों आरोखि नोंथांमोना नायनो हागोन नै नोंथांमोननि जायगायाव नै बिदि बेरना बेरा नायलाय नै बेनो आरोना मैखुना नै लावथबा नै बेफोरनो नै नै नैफोरनो आरोना मैखुना मनासे मोनखाबाय नै नुबाय दा लावथब मैखुन गोजा आरोना नोंथांमोननि जायगायाव बिदि बेरना बेरा कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो आरो जायोना जाया नोंथांमोना टटेलनि बे जायगायानो आरोना खुरखाबजोबना दङ नैयो नै गरमखाय बेरदोंलै बुस्थुआ मोनलायबाय नै नै मना खाथियावबो दंबावोसो मना बुगां जालायखाबाय आरोना स' गाइस जानोसैलाय गोथावनो नै खालायबाय टटेल फिलानो बुंफबजोबनाय आरोना नैबे गुफुर नोंथांमोना लावथब नुनाया गासिबो मैखुन आरोना बियो लावथब मैखुन नै नोंथांमोननि जायगायाव बिदि बेरना बेरा नै मनासे जाबाय आरोना स' गाइस मैखुन जानायनि मजायानो आलादाखा आरोना रा बावदा बुरे मैखुनलाय मैखुन लावथब मैखुन नैलै नै जायगायावनो दं फुरहाबजोबनानै दंखायो आरोना हा मनासे जासिगोनानो नै थबा थायोना जायगा दायसेयावनो जमानो हा लामायावनो दंखायो Today I am मैखुन collection guys. Ha? Oh. मिलौलायोनो जाया गिनानैलाय औ र' दसेनो बेरबाय थायो औ
बेनो मैखुन औ हा माबा माने दा आं भिडिअसो सासे बोराया माबा केमेरानि स्टेन्ड लानायखौ माबा मैखुन टेस्ट खालामग्रा सानदों आरो ना मैखुन टेस्ट औ dङ ha औ बल खेलले दिगदार होइन नैलाय मोनलायबाय नै टटेल दै जाजोब्बाय आरोना फिल्डआव गरमजोंनो बेरदों गरमजोंनो मैया दाख्लैनि सान्दुंआ So guys, ओमफ्राय सासे बोराया नैबे केमेरा स्टिकखौनो मा बुस्थु बेलाय होनना सोंदों आरोना ओमफ्राय नोंथांमोनलाय आंखौ मिथिखायो माथो मैखुन टेस्ट नायग्रा बुस्थु होननानै थगायबाय आरोना आं ओ भाई मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है गिदिर दं माथोलै आदा इथिंना जाबाय दिरै आधा मनावसो जागाबाय जमा जानायबो जाबाय बोथिल' जानांगौलै बिदिखौ खालामथ'ला जानायनि खारबारसो दै जानोसो गियो मानसिफ्रा बेखौ बेसे स्वाद दंलाय नङाबा मिथिया गोथाव जाफेराखैना फिल खाथिनानै गिबा होनलाय औ बोरायखौ लायाखै नै खिथुखौ गारजोबना लाबाय आरोना नैखौ नै गुफुरनो नुबाय दा लावथब मैखुन लावथब लागाबो आमी तो আজি ঠিকছে খাবো আমি বড় মানুষ তো গাইস मैखुनखौ मोनबोना सायबाय আমি লাগাবো আজি বড় মানুষ